लोगोफोर रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर दिनै जोङो टमेट' फोनो लादों। नैबेनो टमेट'आ। बेखौहाय आङो बाजारनिफ्रायनो लाबोदों। ओमफ्रायहाय बिनि प्राइसआहाय 130मोन। ओमफ्राय 110आव हरबाय 110 थाखायावहाय। दा जोङो टमेट'खौहाय फोनोसै। टमेट' फोनायनि बोथोरबो जाखाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय आंना हासारा नैबेनो। नैबेयो मोसौनि हासार। ओमफ्रायहाय नैबेयो हाथफ्ला। दा आं बेखौहाय हाजों मोजाङै मिक्स खालामनानै लाग्रोनोसै। हासार सारबाय। ओमफ्रायहाय नैबे हाथफ्लाबो सारबाय। हाथफ्ला सारबा माने एम्फौफ्रा थैयो। हाथफ्लाया एसे गोबाब जायो नालाय। दा बेखौ जोङो एसे मोजाङै मिलायनानै लानोसै। जाबाय जोंना हा मिलायनाया। ओमफ्रायहाय जों दा लाइन खालामनानै लाग्रोनोसै हाखौहाय। नै एसे लाइन खालामबाय। बांद्राय गोथौबो खालामलायनाङा। बेगरखौहाय गोथौआव हरथारनाङा। जाबाय लाइन खालामनायाहाय। जों दा बेगरखौहाय फोनोसै। खावसेल' फोदो। एसे गेसेङै फोनांगौ आरोना, बिफाङा एसे मोजां जानायनि। जाबाय जोंना टमेट' फोनाया। दा जों बिनि सायावहाय हा एसे एसे होनानै लानोसै। जाबाय जोंना हा होनाया। ओमफ्रायहाय जोङो थालिरलाय खोबनानै होबाय साननैनि थाखाय। थालिरलाय होयोब्ला माने थाबैनो बेरखाङो। ओमफ्रायहाय लोगोफोर नै जोंना टमेट'आ बिराद मोजाङैनो रज'बाय। नैबेलाय बिराद मोजां बेरखांबाय। गासिबो बेरखांजोबदों जाखिनि फोदों। ओमफ्राय नै लोगोफोर आंना टमेट'आहाय बिलाइ गांथाम लाबाय। नैबेलाय खाथिनिफ्राय दिन्थिनोसै आङो। नैबेलाय बिराद मोजाङैनो जाबाय आंना टमेट'आहाय। ओमफ्रायहाय लोगोफोर आंना टमेट'आहाय नै गायजाबाय। बिराद मोजाङैनो देरबाय। ओमफ्रायहाय आङो गायनायनि भिडिअखौ गाबोन होनानै होनोसै। नोंथांमोनहा गाबोननि भिडिअखौबो नायदो। ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।